हाय फ्रेंड्स खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो गोदान भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों आनैमोननाव फैदो जोंहा आनैमोनानो गोबां नालाय आनै गासिबो फैदो आरो आनैमोन सासे लाहानाव जोङो पानेरियाव फैदो दिनै नोंथांमोननो आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननोबो शेयार खालामनो सानबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज जोबजासिम नायलांदो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नोंथांमोननोबो दिन्थिनोसै जोंहा आनैमोननि न'खौहाय आरो आनैमोनखौ नोंथांमोना अब्ला नायलांदो अबाव फैदोबा जोङो आबैलानाव सालास फैदो लोगोफोर आनैमोननि न'खौ दिन्थिहरगोनसै आं नै आनैमोननि न'आ हनै पिलपिलि गारि थानाया नै आरो न' खाथिनि लामा जोंहा आनैमोननि न' जों लामायाव दङ आरो बै न' खाथियावनो स्कुलबो दङ एलपि स्कुल बै खाथियावहाय बिथिंहाय मोजां जायगाफोर दङ दैमाकुसिबो खाथि जायो दैमाकुसियावबो जोबोद मोजां नायनो गोनां मोजां सापात बागान दङ लोगोफोर नोंथांमोननो आं जुदि थांनाय जायोब्ला दिन्थिगोन नोंथांमोननो सापात बागानखौहाय नायनो जोबोर मोजां मोनो आरो नोंथांमोनाथ' सोरबा मोनथिखायो सापात बागाना जोबोर समायना दैमाकुसिनि आरो दैमाकुसियावहाय जोबोद मोजां मोनसे पार्कबो दङ जुदि आं थांनाय जायोब्ला नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायनो हागोन मोननि न'खौ नायलांदो बाबु फै मिथाइलाय दोंना गैलालै बयनिसाय गेदेरा अबे सासेया खना गारबायानो लोगोफोर बिसोर साब्रैबो जोंहा आनै आरो सानै दंबावो फैनो हायासै मानो होनब्ला बिसोरो गोजानाव हाबा जानाय नालाय ससमा गाननाय सासेया बयनिस्राय गिदिर आनै गुवाहाटीयाव थायो आनैमोनखौ जहै सिथ्लायाव फज'बाय फट' दिखांनो थाखाय जाहाथे मोनसे मेम'रियेल जानानै थायो फेमिलियाव देनां नायनो थाखाय जागायानो थोआना जागोन होनदोंमोन दा गाव लांफैबाथ' आरामानो जाबाय
हांसो मा बुयो इयो मा इयो दाग जागोन ने दाग फुदो आबैया इयो मा एवदो नायनो फैलाय आरो इयो मा एवदो आबैमोना मा एवदो नुबायानो गेले आब'दो गारदो बोग्रि बेगरा गार मा एवदो ना मा एवदो बाजै नायानो ना मा पाप्लेट ना खन्दा रखम मा कालारा बेलेग बेलेग आब'आ ना एवदो लाबोजागोन दे अनला संनानै लादो जेबो बनायगोन अनलाबो संगोन जोंहा थांबाय ने रबिबाराव फैगोन ইয়াতে কি বনাবো বৌ ইয়াতে কি বনাবো গাহৰি মাংস এইটো अमाबो दाउबो अमाबो हांसोबो नाबो अबे मोनसेखौ जाख'गोन दा आनै माखा माबा साफि दंना साफि दोंना गैया दं खोमा देस्लाय बेबो बाजै दै आनै लाहानि बाजै आनैनि बिहामजो अमा बेदर संनो नागिरदों अमा बेदर आइनि बाजिखौ इबो बाजै ओइ बे आब' आगै ओंखाम जानो आराम जागोन हे हांसो संख्लाबदो मेजेमा दैनायसोमोन खोमा बिदि दैनायसोमोन खोमा होनदों ओंखायनो मेजेम गोजा ओंखायनो दैना थालायबाय आरो थिखांबाय थानाखायसो नामा खावदो जाबाय सेरे मिलाबदार मालाव इसे दाउदै हांसो बेदरा बिदै दंलायोमोन नै ओंखायनोथ' मेजेम गोजा दै फुबाय थानाय हांसो दै फुनायखौनो अनला संगासिनो नैया अनला खारै थुनथुनिनि अनला नादो संगोन थुनथुनि अनला नादो खुमब्रा हांसोदो संगोन बेखौ खुमब्राखौ ओमफ्राय सुबाय खुमब्राखौ सुबाय नैबे आरो ना झुल लोगोफोर ओरैनो गोजा ना नाया धोन्दियादो जेदेब आलासि जाफैदो मा मैगं इयो नाजों अनला थुनथुनि अनला थुनथुनिजों नै नायाबो गिदिरथार अबेखौ जाजेनो बेदरबो दङ हांसोबो दङ अमाबो दङ
हांसो खुमब्राजों हांसो बिदिनो थाङा অলপ ভাজি পেলাই পিছত কোমোৰাটো দিম খাব ভাল হ'ব আৰু गथ' गथाय दोंसै माथोबा दोन नै फिथरथि लाब जागोन नामा बिहामजो दे दोन ओंखाम खुरबाय लोगोफोर जानोसै जोंहा गासिबो जमानो मोखां नायलायलाय गुसु जाबा आरो गोरा जायो जोंहा आलासिफोरा जाखांनानै अर सायलायलांबाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावगोन लोगोफोर अब्ला दिनै बेखिनियावनो जोब्बाय थेंक इउ बाय बाय बाबु बाय बाय होन बाबु बाय बाय होन सं Bye bye. Bye bye. Bye bye. बाय बाय फै मोनागोन फै